BPF दोलोआ मामानि नाजानायाव सिं जानानै खुनुरोखोम गसंनाल' थानो मोनथोंसै होननानैसो पावाराव फैनाय जादों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, आं दिनैहाय जायनाखि बै BPF दोलोनि सापर्टारफोर, आंनियाव गाज्रि कमेन्ट हरग्रा आरो आंखौ नायनो हायै बुंग्रा, बैसोरनि बिखा बिख्लोखौ दिनै सिफ्लेनो फैदों। भिडिअआ बारा गोबाव जानाय नङा, भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन। गिबियावनो आं मुंख'नो हाथावै अंगफोरखौ लानानै कमेन्ट खालामनाय। मा नोंथांमोननि नोमा नोम्फायानो बिदि फोरोंखायो नामा? नोंथांमोननि नोमा नोम्फाया बिदिनि थाखायसो लेखा फोरोंदों नामा? स्कुलफ्राव कलेजफ्राव टिचारफ्रानो बेबायदि फोरोङो नामा? आंथ' सोलोंसालिखौहाय गियाननि फुंखा होननानैसो मिथियो। नाम्बार 2, आंखौ मोखां नुब्लानो नायनो हायै बुंग्राफोर। नायनो हायैखौ मानसि मोजां बुङा। नायनो हायै मानसिखौ मा मानसि होननानै बुङो बेखौ नोंथांमोनानो बुजिग्राब्ला बुजिखागोन। बेखौ आं खोन्थालायनांगौ गोनांथि गैया। नाम्बार 3, जेननानैबो लाजियाखै होनग्रा। आंनि गुन्थुङा इसिबां गोलाव नङा नोंथांमोननि बायदि जेनब्लानो लाजिनानै थाग्रा। नोंथांमोननिसो बिराद गोलाव गोलाव गुन्थुङा, बेखायनो लाजिनोबो गोरों नोंथांमोना। बोरै दि मामानि अननायाव BTC-आवबो MLA-आवबो देरहानो हाखो? बे देरहानाया BPF दोलोनि नङा, बे देरहानाया BJP दोलोनिसो। आरो नोंथांमोना हाजारखि खोन्थाब्लाबो बुजिखानाय नङा। नोंथांमोननि मेलेमाव बादामालि खाखाबाय, बिखायाव मा होनो दैयाव थाग्रा मा दोल खुसु ना मा होनो, बे दोल खुसुआ दैयाव जेरै रोदा सुयो, बिखायावबो बिख्लोआवबो बिदिनो नोंथांमोननि रोदा सुनानै दंजोबो। बेनिखायनो नोंथांमोना गोरलैयै बेखौ बुजिनाय नङा। खिन्थु आं बुजिखायो बैफोरबायदि कमेन्ट हरग्राफ्रा खाथियाव थांनानै अफिस गाहैग्रा नायहैग्रा मानसि नङा दै। बैफोर मानसिया बे गामि सिङाव थाग्रा, एब्रेनानै थाग्रा, मोनसेल' प्राइमारियाव गिदिंग्रा, गावनि मोनसेल' न'आव थाग्रा, गावनि साब अफिसाव थाग्रा, बैफोरबायदि मानसियासो कमेन्ट हरो। नाथाय गोजौआव मा सोलियो बेखौ बिसोरो जेबो मिथिया। सिदा बुजिखायो नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजोंनो। आरो आं बेबायदि कमेन्ट हरग्राखौ मानसि मोजां नङा बेबो सानखायो आं डाइरेक्टखा। बुजिग्रा मानसि मोजाङा बेफोरबायदि कमेन्ट होआ आरो बेफोरबायदि रावखौबो बुंबाय थाया। बेयो गावनो सिरि थाखागोन। आरो बे BPF हान्जानि जायफ्रानाखि बुजियो बिथांमोना गावसोर सिरि दंबाय थाखायो। बिथांमोना गावसिनि गोहोआल' फैथोंसै होननानै दा मामानि इसारायावहाय गोरलैयैनो देरहाबोदों। बेजों दा नोंथांमोना खुसि। दाखालि नोंथांमोना देरहानानै जा रंजादों, बे रंजानाया BPF दोलोनिबो नङा, बियो रंजानाया BJP दोलोनिसो। नोंथांमोनाथ' बेखौ बुजिया। जा गामि ओनसोलावहाय सासे दैदेनगिरिया बुंबाय जोंनि देरहाबाय। नाथाय देरहानाया बबेनिफ्राय फैदों बेखौ नोंथांमोना जेबो मिथिया, नालाबो मोना नोंसोरो। बेनिखायनो जा रंजादों। नाथाय बे रंजानाया BJP दोलो देरहानायनिसो रंजानाय। खुनुरोखोम हेमेन्थ मामानि अननायाव देरहाबाय। थाथ'दो सिरि, माब्रै सालायो सालायदो, मा मावनांगौ मावदो गोसोबायदि। नोंथांमोना खोनाखादों दा हेमेन्थ मामाया मा बुंदों मा बुङाखै? गोसो जायोब्ला हेमेन्थ मामाया फैगौ समफ्रावनो BPF पार्टिखौ जलदब खोख्लैफिननो हागौ। मिथिबायना? दा जोंनि बर'नि पलिटिसियानफ्रा मामाजों फिदिं जागासिनो दङ, ओरै लारै खालामजागासिनो दङ। बियो माब्रै? जोंनि बर'फ्रा गोदो पलिटिसियान पावार मोनै समाव राजानि आमोलाव सोलिबोनायाव रावनिबो गलाम जानानै सोलिबोआखै। नोंथांमोना गुगोलाव नाय। नाजायै जोङो पलिटिक्स पावारखौ मोननो हाबाय। डेम'क्रेटिकखौ जोङो मोनजेननायनिफ्रायनो जोंनि बर'आ गुलाम जानानै जानांनाय बायदि जाबोदों। पलिटिक्सनि बेलायावहाय बैजों नङा बैजों एरेन्ज खालामनानैहाय सरखार दानांबोदों। BPF दोलोआबो दायो गावखौ गुलाम खालामनानैब्लाबो BJPनि आथिं सिङाव थानानैब्लाबो सरखारखौ दानो गोनां जादों। मानो? गासैबो मामानि इसारा। बियो मामा होनाय इसारा। रावनिबो सापर्ट लायालासिनो BPF-आ हारसिङैनो BTC-आव सरखार खालामनो हायोमोन। एसे मोजाङै बुजिना नाय नोंथांमोना। दा उफाय गैया, बेयाव मामानि इसाराजों देरहानाय। लाफानांगौ गोनां दं, लाफायाब्लाबो जाया। BPF हान्जानि जायनाखि बुजिनो गोरों लिडारफोर, बिथांमोना सरखारावल' गसंनानै थाथ'नो हाथोंसै साननानैहाय गुलाम सिस्टेमाव थांनानैब्लाबो दायो सरखार खालामनो गोनां जादों। बेखौ नोंथांमोना बुजिनांगौ। बे गाहायनि उन्दैफ्रा बायदि खोथा बुंनानै बायदि लाजि फोनांनानै जेबो लाब गैया। आं बुजिनो हानायखौ आं बुजिखागौ।
नोंथांमोन फोरोंनांलायनायनि जेबो गोनांथि गैया जायफ्रा हेटार मानसिफोर मा कमेन्ट हरो मा कमेन्ट हरा बेफोरजों आंहा जेबो फारागथि गैया जि लामायाव थांदों बेयाव थांनांगौ फैनांगौ जा मावनांगौखौ मावगोन बुंनांगौखौ बुंगोन खालि बेबायदिल' आङो खिन्थु आं बांद्रायबो नंखायखौहाय बुङा दै सैथोखौसो बुङो दा बांद्राय बुंब्लाबो बानलुआ आलौहैगोनलाय बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बाय बाय